साबसिन साबसिन दंथारो क'क्राझारनि जायगायाव ओंखायनो साबसिन मोजां मोनदों आरोखि दा बे समाव बैसागु बोथोर नङा होमबा बैसागु बोथोराव बिफांफोरा जेरै दालाइ बिलाइ गोदान गोदान खिलियो नङा होमबा मानसिफोरनि गोसोफ्राबो बेबायदिनो गोदान गोदान मिजिं लायो नङा होमबा एमफोर लायो दा ओंखायनो आङो गिबियावनो सेंग्राफोरखौ खावलायहरनो नागिरबाय नङा होमबा बैसागु बोथोराव जिहेतु बिफांफ्रानो बिलाइ गोरलै गोरलै खिलियोब्ला जोंनि गोसोफ्राबो बा सेंग्राफोरनाबो गोसोआव सोलायनांगोन होनना बुंदों ओंखायनो आङो साफ्रोमबो सेंग्राफोर खावलायबाय गावबा गावनि गोसोनायखौ गारजोबनानै गोदान गोदान गोसोनाय थाखाय जागोन ना गैया जायो गावबा गाव गोसोनायखौ गारनानै गोदान गोदान गोसोनाय लानो थाखाय खावलायहरनाय जायो ओमफ्राय सेंग्राफोरखौ आं खावलायहरनो नागिरबाय गावबा गाव गोसोनायखौ हाबा लानो नाङा उसुबिदा जायो ओंखायनो हिनजावखौ माखौ लानांगौ होनबा बिफा खावनानै लायनायखौसो लानांगौ हिनजावखौ मानो होनबा बिफाफ्रा एक्सपिरियेन्स दंखायो नालाय हिनजावखौ माबायदि लानांगौ ओंखायनो बे बिफाफ्रा जेब्ला खावनानै लायो अब्ला बिसोरखौसो हाबा लानांगौ आरो सिख्लाफोरखौबो खावलायहरसै सेंग्राफोरा थांबाय बेबादिनो गोदान बोसोराव गावबा गाव गोजाम गोसोनायखौ गारनानै गोदान गोदान गोसोनाय लानो थाखाय खावलायहरबाय आरो सेंग्राफ्रा ओरैबायदिनो सिख्लाफोरखौ थिथुथुबा साबसिन मोजां मोनो सेंग्राफ्रा ओंखायनो गावबा गाव मोदोमाव सिख्लाफोरा गावबा गाव देहाफ्राव थिथु थुनानै थानो लानो थाखाय बोरै खावलायहरनाय जाहैबाय आरो बे थिथुखौ खना खना जायगायाव थुनो नाङा हौवाफोर नुनाय जायगायाव थुनानै ला जाहाथे हौवाफ्रा नुनानै थांना लानानै गोसोयो आरोखि नङा होमबा ना गाज्रिनो आङो बे आदैफोरखौबो खावलायहरबाय जाहाथे बे गोदान बोसोराव नङा होमबा बे गोदान बोसोराव गावबा गाव साननायफ्रा जाफुङो बैसागुआव बारा लोंनानै जाहाथे बबेबा लामा सामाफ्राव उन्दुफ्लांनानै बिहामजोफ्रा नायसनफ्लांनानै बिहामजोफ्रा अननानै बामनानैब्लाबो बिसिनाव फुथुहैजायो बेखौ आदैमोनखौ आं खावलायहरबाय आरोखि बा मिजिंथिबाय मादैमोनखौबो खावलायहरबाय जाहाथे नङा होमबा बिदिनो बैसागुखौ बारा लोंफ्लांनानै लामाफ्राव उन्दुनानै बिजामादैफ्रा नायसनबायनानै जाहाथे बिसिनाव फुथुहैयो जाहाथे बयनिबो खाफाला बिदि मोजां जादों बेखौ आं बोरै खावलायहरबाय आरोखि नङा होमबा दा इसोरनाव आर'ज गाबबाय हेल' इन्ट्र'डाक्सनखौथ' मिथिखाबाय नङा होमबा